हेलो लोगोफोर बरायबाय बडाइजब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ। आं जेब्ला लाइभ स्ट्रिम खालामदोंमोन अब्लानो अफिसियेल नटिसआ फैना होबाय आरो आं नोंथांमोनजोंहाय शेयार खालामदोंमोन लाइभआव अके स' खायसे खायसे जइन जायाखैना बेखायनो जोङो नैबे लाइभआवहाय डिसकास खालामनायाव खायसे खायसे नुवासै जानांगौ। दा बेखायनो अफिसियेल नटिसखौ जों बेयाव नायनोसै मानोना दिनैहाय 27 आगस्टआव नोंथांमोना मा SSC कन्स्टेबलनि एप्लाइ जानो गोनांमोन अके स' बे मानि थाखाय जायासै एबा मा जाखो बेनि सायाव डिटेल्सखौ नायगोन मानोना गोबां जोङो नेबाय थादोंमोन अके नाथाय जों मिन्थिखादोंमोन दिनैहाय अफिसियेल नटिसआ फैगोन होननानै। दा फाइनालि अफिसियेल नटिसआ फैबाय बेनो जाबाय कन्स्टेबल SSC जेराव गोबां नोंथांमोना माने नेगासिनो दंमोन। स' बेयाव मा जाखो दिनैहाय जानो गोनाङा मानो जायासै दा बेखायनो दा अफिसियेल नटिसखौ नायनोसै बेयाव मा होनखो अके स' बिथांमोना बुंनाय बादिब्ला माखासे जाहोननि थाखाय मा अफिसियेल नटिसआ उनाव होसिगोन बेनो जाबाय 5 सेप्टेम्बराव 5 सेप्टेम्बर खालि नोंथांमोना अफिसियेल नटिस मोनसिगोन आरो बै अफिसियेल नटिसआवनो गासैबो सोराङाव फैसिगोन जे भेकेन्सिया बेसेबां थामारगोन अके दा हमना ला 40,000 थागोन नामा अके देन बेनिफ्राय गोबांथार माने गुबुन गुबुन चेनेलाव बा गुबुन गुबुन सर्सआव नोंथांमोना मोनदों जानांगौ जे हमना ला 50,000 60,000 बा 40,000 बेबादि गोबांथार माने एनालाइज खालामनानै बुंगासिनो दङ अके जास्ट एग्जाम्पल 60,000 थागोन नामा अके देन बेनिफ्राय 80,000 थागोन नामा अके स' बे गासैबो सोराङाव फैसिगोन 5 सेप्टेम्बर जानाय लोगो लोगो अफिसियेल नटिसआव गासैबो फैसिगोन। दा जायखिजाया फैखासिगोन फैनाय पस्टआ दा बेखायनो खम काट अफ मोनदोंबा नोंथांमोना टेनसन दाला नैबेयाव ट्राइ खालामनो हागोन मानोना नोंथांमोना बैसोआ अके 18 निफ्राय 28 जोंनि STआ बे पस्टआव इलिजिबल जायो 10 पास खालामनानैनो। दा बेखायनो दाख्लैसो 10 पास खालामनायफोराबो बेयाव हागोन 10 पासल' सार्टिफिकेट नांगौ खुनु टेनसन गैया अके जेबो पार्सेन्ट बेयाव नाङा। फार्स्टआव एग्जाम जायो बेनिफ्राय सेकेन्डआव फिजिकेल टेस्ट जायो आरो थार्डआव MT एबा मेडिकेल टेस्ट लानानै जेब्ला काट अफ थागोन अब्ला नोंथांमोना साख्रिखौ मोनगोन आरो दा बेनोमोन आसा खालामो जोंहा 5 सेप्टेम्बराव अफिसियेल डिटेल्सआ फैसिगोन बेखायनो बडाइजब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोना नायबाय थानो हागोन।